दा आङो मुलिखौ सारगासिनो नै बिबारा सिरियो जों माखासे नोंथांमोना मानि थाखाय सारदों माबायदि गोमो बिलाइ गोमो जादों साननो हागौ नैबेबायदि जादों आरो ना बिलाइआ गोमो नै गुड इभिनिं लोगोफोर दायो आङो नै बानलु स्प्रे होनो नागिरदों नैबे साइफर प्लास आङो बेखौहाय अनलाइन अर्डार होदोंमोन बिनि दामा 260 ना बेसेबांबा बेखौ आङो दायो सारसिगोन नैबेबायदि 16 लिटार स्प्रे दुंग्रुआवहाय 30 ml होनांगौ आरो दायो आङो लगायना लानि माने बानलुआ एसे बिलाइआ गोमो गोमो जादों दायो मुलियाखौ होबाय 40 ml होबाय आं एसे बाराखौनो होबाय ओमफ्राय ओरैबायदि मोनामखायो मुलिया दायो दै होना लानोसै पुरा फुल होबाय आं नैबेसिम दायो नै थिखोग्रा गैया थिखोनानै बिनिफ्राय बानायसै आं अजना गिलिर जाबायना जाबाय नैबेयावबो एसे गायदों आङो बाव एसे सारग्रोनायसै दाउआनो हाबनानै बिराद दिगदार खालामो बेयाव बे गायनायानो बावाखै मास मोनसेबो जायाखै बियो बिराद मोजां जाबाय नै बिराद एम्फौ बायो नै बेफोरनि थाखायनो भाइरास जायो आरोना भाइरासफ्रा बेफोरनि थाखायनो जायो बे जुम खालामलाय नैबे खांसे नैबेबायदि जायो बिलाइया गोसोम गोसोमनो माखासे बिराद एम्फौ दं नै दायो बेयाव सारसिगोन आङो नै ओरैहाय फिथाइ दंसै नै बेखौ दिन्थिलाय बेयाव बिराद फिथाइ दङ नैबाव फिथाइ दङ नैबाव खेबलाय गाहायाव खेबलाय दे बिलाइ नै बेबायदि फिथाइ जाबाय आरोना दा बेयाव सारनांगौ जाबाय बिबारनि मानि सारनांगौ दं बिबारनिखौ सारथ'वाखै आङो दा नैबेखौहाय भाइरासनि थाखाय आङो सारसिगोन आरो फैफा आङो बे मुलिखौ सारनायनि जाहोना नैबेबायदि बिलाइ गोमो गोमो जादों दा हारसिं बेबायदि बिलाइ गोमो गोमोनि थाखाय सारनाय जादों आरो बेबायदि बिलाइ गोमो गोमो जाहांदों बे मुलिया खामानि होयोना होआ आंबो जेबो मिथिया फार्स्ट टाइम सारनायदों दा आङो मुलिखौ सारगासिनो नै बिबारा सिरियो जों माखासे बेफोरनि थाखायथ' सारनाय जाथ'वाखै आं एसे उनाव मा मुलिखौ होनांगौ बेखौ एसे सोंनानै जायफ्रा एक्सपिरियेन्स गोनां मानसि बिसोरनाव सोंनानै आङो सारनाय जागोन आरो बिराद एम्फौ दङ नै नोंसोर नुदोंना नुवाखै नोंथांमोना खिन्थु बिराद एम्फौ दं टेंकिसो लगायबावनाङा एसे मुलिया बिराद गाज्रि मोनामो मास्कबो गानाखै आं
नै बेयाव फांसे दङ नै बेबायदि बिलाइ गोमो जादों आरोना नै बिनि थाखायनो सारदों आं। नोंथांमोना मानि थाखाय सारदों माबायदि गोमो बिलाइ गोमो जादों साननो हागौ। नै बेबायदि जादों आरोना बिलाइआ गोमो नै बिनि थाखायनो सारदों आङो बे मुलिखौ। फ्रायानो जायाखै बेबायदिनो 10 दालसो दङदां आं 10 दालसो नैबेबो एसे जाहांदों आरोना खिन्थु बे होमब्लाबो नर्मालावनो दङ। एसे बारा जानायबो दंथारसै। बे मुलिखौ सारनानै मोजां जायोना जाया नायनोसै। सानथाम सानब्रैजों रिजाल्ट मोनखागोन। माबायदि जायो नोंथांमोननो दिन्थिफुंदों आं। बिराद एम्फौ दं नै बेफोर एम्फौनि थाखायनो बेबायदि जाखोना माखो। बै गोमो गोमो एम्फौ सिथाबग्राया बेखौसो गायनानै दोननाङासै। नैबे फांसे बे फांसे आरोना बे फांनै ओमफ्राय मेनलि बारा जाथारनाया एकदम गाज्रि जाथारनाया नैबाव दङ फांसे। फिथाइबो ओंखारख्लायखाबायमोन फिथाइ माने ओंखारनो माने फिथाइ थाइबायमोन आरोना। नैबे फांसे बेयो एकदमबारे बारा जाथारदों नै एकदमबारे गाज्रिथार सेहेरायानो नै। दा बेखौ हिलिं खालामनो हायो ना हाया नैबे आं जि दायो सारगासिनो दं बे मुलिया नायनोसै। आङो दुंग्रुसे लगायबावनायसो एसे हेभि सारबाय आङो मोजांनो। बे सलारनि ना स्प्रेया बिराद गिदिर गयो आरो। बै आखाइजों नारग्राब्रा मेनुवेलब्ला एसे मुलियाखौ लिमिटनि जेराव जेराव नांगौ बेयावल' होनो हायो खिन्थु नैबेयोब्ला थाब जायो खामानिया मेङा। ओमफ्राय बेनिखायनो बेखौ बाहायनाय जादों आरोना। बिराद मोजां बे स्प्रेया। थ' लोगोफोर दायो दुंग्रु मोनसे जोब्बाय नै ओमफ्राय नैबेनिफ्राय ओरै थाबावबाय आरोना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6टा लाइन थाबावबाय। दा बेखौ आङो लगायनानै फुलथ' नांनाय नंले एसे हाफुआनो जासिगोन आरोखि ना। बेखौ लगायनानै आङो सारबावसिगोन। सारनानै माखासे फुलि दंबावो बेयाव सारबावनाय जागोन। दायो दुंग्रु मोनसेखौबो बाबाय नै आं ओमफ्रायो सारसिगोन नैबेयाव। बे मुलियाखौ आङो एसे एडभान्स सारदोंमोनब्ला बिराद मोजां जागौमोन। बेबायदि गोमो गोमो जानाय नङामोन आरोना। बिबारनि सारनांगौसोमोन आरो दायो टाइमा बिबारनिमोन ओमफ्राय आंना लेट जाबाय। टाइमाखौ मोनाखिसै मुलियालाय दाख्लैनो सफैदों। सप्तानै जाबाय सफैनानै ओमफ्राय टाइमखौनो मोनाखै सारनो। दासो सारदों आङो नै। लोगोफोर सारजोबनो हायाखिसै सेसखा माने चार्ज जोब्बाय आरोना नैबे बेयो चार्ज जोब्बाय ओमफ्राय नै बिराद गोबां दंबावो। ओमफ्राय बे दा मा खालामनांगौ जाखो बुजिनो मोनला। दिनैहाय सारनाय नंला गाबोन सारसिगोन माखासेखौहाय। ओमफ्रायो दायो नैबेखौहाय बख'नानै बाल्थिङाव दोनथ'नायसै बाकेटाव ओमफ्राय बाकेटाव दोननानै गाबोन सारफिननोसै आरो। थ' लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो थेंक इउसै जायफ्रा जोबजासे नायबाय। ओमफ्राय जायफ्रा आंनि भिडिअ गोदानै दिनैहाय नायफैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव। माबाफोर मोनसे सोंनांगौ दंब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन। आङो बिनि आन्सारखौबो कमेन्टआवनो आंनो होगोन आरो कमेन्टआव होनो हायाब्ला आङो भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो फिननाय हरगोन आरोखि। थेंक इउ बाय बाय।